टटेलिथ' एराउन्ड 24 जन सेलेक्ट जादोंमोन ओमफ्राय माखासे प्रि सेलेक्टेड आर्टिस्ट दंमोन जोङो अडिशन मोनथाम डिस्ट्रिक्टआव लादोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय जों 70 जनसो माबा एप्लाइ खालामदोंमोन ओमफ्राय दा बेनिफ्राय जों 22 24 बिदि दा जोङो दिनै लेंनाय जादोंमोन खिन्थु माखासेया फैनो हायाखै गोजाननि थाखाय आरो माखासे उसुबिदानि थाखाय पार्सनेल खामानिनि थाखाय ओमफ्राय दा जायफ्रा फैदों सेलेक्ट जानायफोर आरो जायफ्रा प्रि सेलेक्टेडफोर दंमोन माखासे आर्टिस्टफोर बिसोरखौ जोङो साननै माने प्रेक्टिस होबाय माने टेकनिकेल माखासे नलेज जिखौ बिसोरो मोनाखै माने एक्टिं खालामबा माने केमेरा एंगल्स केमेरा फेसिं माने माखासे टेकनिक्स माखासे एक्सारसाइज भइस मडुलेशन डिलिभारि फेस माने कन्टिनिउटि बे माखासे माने टेकनिकेल जि नलेज थायो माने कर्सआव जेखौ जों मोनदोंमोन जेला जोङो दिल्लीयाव नयदा माने बेयाव फिल्म सिटियाव आंबो माने कर्स लादोंमोन डिप्ल'मा सिनेमा 3 बोसोरनि दा बेखौ जा रोंबाय जोङो बेखौ दा फोरोंनो जों सेस्था खालामबाय थाखादोंमोन सिगांनिफ्राय ओमफ्राय दा बे अडिशन जोबखांनानै जायफोर सेलेक्टेडफोर बिसोरथ' दा जाहैबाय माने बिसोर टेकनिकेल नलेज गैया दा बे सिनेमानि थाखाय या वेब सिरिज या सिरियेलनि थाखाय मा जि टेकनिकेल गुन्स नांगौ बे माखासे टार्म्सफोर थायो बेफोरखौ मिथिहोनो थाखाय बे अडिशनखौ लादोंमोन ओमफ्राय दा जों बिराद मोजां मोनबाय माने साक्सेस जाबाय साननैयाव आरो आलासि माखासेखौ लेंहरनानै बिथांमोननो सार्टिफिकेटखौबो राननाय जाबाय ओमफ्राय लोगोसे दा शुटिंनि थाखाय जों रेडि खालामनो नागिरदों दा अखा बोथोरखाय दोनथ'दों मानो होनबा बे मोनसे हरर वेब सिरिज नालाय दा जोङो बेखौ दा अखा बोथोरनि थाखाय दोनथ'दों आरो जेब्लानो बे बोथोरा मोजाङाव फैगोन जों बेखौ शुटिंखौ स्टार्ट खालामसिगोन आरोखि लाइमोन जिहेतु सेलेक्ट जादों बा सार्टिफिकेट नोंसोर डिस्ट्रिबिउट खालाम बिथांमोनखौ माने स्कप होनाय जाबाय औ बिसोरो अलरेडि सेलेक्टेड जाखाबायमोन अडिशनाव जायफ्रा सेलेक्ट जाबाय बिसोरनो अलरेडि केरेक्टार्सखौबो राननाय जाखाबाय दा खिन्थु माने शुटिंनि सिगां आरोखि ना माने माखासे एंगोलाव माने जों टेकनिकेल वर्ड्स बाहायो बेखौ बिसोर मिन्थिया नालाय दा बेखौ मिथिहोनो थाखाय आरो एक्टिंआव मा नांगौ मा सापर्ट खालामो एक्टिं खालामनो एक्ट्रेस जानो मा बिदि सोलोंबावनांगौ दं जेरै भइस डिलिभारि फेसिं देलायनाय कस्टिउम ओमफ्राय मोखास्थ' लानाय आरो रिलेसन विथ द को-स्टार्स माबायदि माने रिलेसनखौ दानांगौ बेफोरखौ माखासे आरो गोबां दंबावो बेफोरखौ फोरोंदोंमोन आरो माबायदि एक्सपिरियेन्स आंथ' मोजां मोनदों माने आंनिनो प्रजेक्ट जाहैबाय जेराव माबा दान खोमसिया बे वेब सिरिजआ आंनिनो प्रजेक्ट दा बेखौ आंनो डाइरेक्सन होगोन बेयाव आंनो स्क्रिप्टखौ लिरदों दा बे गथ'फोरखौ लोगो मोननानै माने गोदान दा बे इयुन जेनेरेसनफ्राबो दि बिराद एक्साइटेड दा बेखौ मोजां मोनदों ओमफ्राय दा बिसोर सेलेक्ट जाबाय आं दा आसा खालामो बिसोरजों दा नेक्स्ट बे जेला शुटिं जायो बिसोर एक्सपिरियेन्स मोजां जायो मोनसे ओमफ्राय रायजोफ्रा माने नायनानै जाहाथे जोंनि बे दा सेलेक्ट जानाय गथ'फोरखौ थुलुंगा होयो आरो साबसिननिफ्राय हामसिन खामानि मावनो थाखाय माने बोर सानस्रियो आरो बेखौ आं आसा दं आरो मा जायगानि फैदों बेयाव फैनायाथ' जाय सेलेक्ट जादोंमोन बेयाव सनितपुरनि दं माखासे चिरांनि दं माखासे तामुलपुरनि दं ओमफ्राय क'क्राझार एरियानिबो दं ओमफ्राय सासे बिमाया रङियानिफ्रायबो गावनि फिसाजोखौ लाबोदों आरो ओमफ्राय स्पेसियेल रिकुवेस्ट खालामनानै वार्कशप एटेन्ड खालामनो होननानै बिथाङा बबेबा जयपुराव देरहादोंमोननो दाख्लैसो मिस रयेल टिन नामा थ' बियोबो फैदोंमोन दा गावबो माने 15 इयार्सल' दा बेयावथ' जोङो अडिशन लाखाबाय नालाय दा बेखौथ' जोङो बेखौ लाथ'नो हानाय नङा बायदि मोनदां बे वेब सिरिज खिन्थु नायनोसै दा स्क्रिप्टआव जुदि अबावबा बिदि रलफोर दंबा जों सेसननो नाजानोसै खिन्थु मोजां मोनदों माने बिदि वार्कशपआव फैनो थाखाय बिसोरखौ आरो जायफ्रा सफैयाखिसै बिसोर अलरेडि शुटिंआव दंखायो स' बिसोर अलरेडि प्रेक्टिकेल फिल्डआव ट्रेनिं जागासिनोखा दा बिसोरो आरो खोनादों मोनसे वेब सिरिज बिनि सिगां मोनसे लाबावनो नागिरदों दा बिथांमोनखौनो लाबावगोन होननानै खोनादों थ' बिराद मोजां आरोखि ना माने खाबु मोनबाय थाथों बिदिनो जोंनि बे जायफ्रा सेलेक्ट जादों जाहाथे गावसोरनि बे केरियारखौ दानो हायो बे फिल्म इन्डास्ट्रि लाइनाव आरो गावबा गावनि माबाखौबो माने मेनटेन खालामलांनो हायो बास बेनो माने आं आसा दं आरो ओमफ्राय मिजिं थियो रायजोफ्राबो सापर्ट खालामगोन होननानै